बेसेथो बिदि जाया लोङा थाबावदो नोंसोरहा आरो मावनो न'आव खामानि गैला नामा? ओंखारलां, आंनि रुमनिफ्राय ओंखारलां। अलम्बार, नों बिदि दाबुं। नोंखौ नायनोसो जोङो फैदों। आंखौ नायनो? आंहा मा जादों? आं थिगैनो दङ। नोंसोरो गाव गावनि खामानिखौ मावहै। आंखौ सिन्था खालामनो नाङा। आं थिगैनो दङ आरो थिगैनो थागोन। आं दसे माइन्डखौसो फ्रेस खालामदों। ओंखारलां, नोंसोर सानैबो ओंखारलां। आबा अलम्बार, दुखुखौथ' जों बयबो जादों। नोंल' दुखु जायाखैना? नोंनि नोम्फाबो आंबो न'खरनि गासैबोथ' दुखु जादों। औ अलम्बार, आइया नंगौखौनो बुंदों। दुखुखौथ' जोंबो जादोंना। अब्लाबोथ' जोङो नों बायदि जाया लोङा थायाखैना। नोंनि फिसाजोआ थैयोमोनब्ला नोंबो मिथिगौमोन। आयै, नोंसोरो माखौ खोनासंबाय थाखो? आरो आंखौ मानो नायबाय थाखो? ओंखारलाङा मानो? बिदि नङा आफा, बिदि नङा। गोसोखौ बुरखाय। नों ओंखाम एसे जाब्लानोथ' आं गोजोनगौ ना आफा। नों ओंखाम एसे जायोब्ला, दै एसे लोङोब्ला जों नोंखौ डिस्टार्ब खालामनाय नङा। नोंखौ हारसिं हारसिं थानो होगोन, हारसिं हारसिं साननो होगोन। जों नोंनि रुमाव फैनानै नोंखौ डिस्टार्ब खालामनाय नङा। आं बुंदोंना नोंसोरो गोजान गोजान जा आंनिफ्राय। आंनाव जानाय खैफोद दुखुआ नोंसिनियाव जानाय मोनबासो नोंसोर बुजिगौमोन। नोंसोरो मिनिदोंना? अलम्बार, नों मा होननानै बुङो? आइया बेसे मोजां बुंदों नोंखौ। नों ओंखाम एसेल' जा, आंबो गोजोन मोनगोन। जागोन दे, जागोन आफा, जागोन। आंबोथ' नोंसोरनि बिमा ना। नों जेरै फिसा गोमाजानायाव दुखु मोनदों, नोंबोथ' आंनि फिसा ना। आंथ' नोंनि बिमा। नोंनि बेफोरबायदि अलखदाव आंबोथ' दुखु मोनदों ना। अब्ला नों गावनिखौ बुजिदोंब्ला आंनिखौ मानो बुजिया आफा? दे आफा, दे। आं नोंखौ माब्लाबाबो डिस्टार्ब होला। नोंनि गोसो जायो जाया, आं नोंनि रुमाव फैनानै नोंखौ माब्लाबाबो ओंखाम जाहोनानै दोनफैला। बिमानि बुंनाया गासैबो नोंखौ रागा फोजोङोब्ला, बिमानि गासै बाथ्राफोरा नोंखौ डिस्टार्ब होयोब्ला, दे आफा दे, आं सिरि थानोसै। अलम्बार, नों मोजां खालामाखैसै। जानो गोनां गासै खैफोद आफोदफोरा जानानै थांखांजोबखाबाय। दा नों बेफोरखौ सानै सानै बेबायदि रुम सिङाव हाबनानै जाया लोङा थाबाय थानानै गाबबाय थानानै मा जानो? नों गाबबाय थायोब्लाबो, नों जायालासिनो थायोब्लाबो नोंनि फिसालायाथ' थांखांफिननानै फैफिनाना। अब्ला आं माथो खालामनो? जेबो खालामनो नाङा। नों बेबायदि रुम सिङाव हारसिं जिरायनानै दाथासै। ओंखाम एसे जादो। आरो नङाब्ला थां, नोंनि लोगोफोरखौ लानानै एसे टाउनफोराव ओंखारहै, लोगोफोरजों बेरायहै। अब्ला गोसोफोरा, मेलेमफोरा एसे स्रां मोनगोन। अलम्बार, आंनि इसा फिसाजोआबो जुदि माबा मोनसे जायोमोनब्ला आंबो सहायनो हानाय नङामोन। बेखौ आं मिथिगौ। नों माबोरै दुखु मोनदों। अब्ला आंखौ माखौ डिस्टार्ब खालामबाय थाखो? ओंखारलां नोंबो। दे जागोन दे अलम्बार, आं ओंखारलांनोसै। नै, आइ आफाजों रायलायफैनो नागिरबाय। माथो बिसोरबो गावबागावसो खावसे खावसे मोखां जानानै जिरायनानै दङ। बिसोरबो माबाफोरसो जालायबाय नामा? नांलायबायबायसो नामा बिसोरबो? न'खराव एसे गिदिर खैफोद जानानै थांबाय। बिसोरोथ' जमा जमा जिरायनानैसो सुखु दुखु रायलायगौमोन ना। आइ आरो आफामोना नांलायबा बुलायबासो बेफोरबायदि गावबागाव साइड मोखां जानानै जिरायो। दिनैबो बिसोरो नांलायबायबायसो नामा? दा आं बिसोरखौलाय राव हैगोन ना हैया जाखो? इसायाबो बहा थांखो? बिफाजोंसो थांबायदां बेबो। फिसौआ थायोब्ला फिसौआ बिसोरखौ धेमालि खालामहोनानै, मिनिहोनानै, गेलेनानै मिनि खुसि लाखियोमोन। बे दुखुनि समावसो इसायाबो बिफाजों थांबाय आरो गामि दुनदायहैनो। न'आव थानांगौ एसेबो गियान गैया बे गथ'आबो। जियानो जाया मानो, न'खरनि बिहामजो सासेयाथ' जेलावसो दंहैखायोसै।
फिसौ सासेयाथ' रुंसारि जानानै थांखाबाय। दा आइ आफामोनाबो बेफोरबायदि मोखां सोम सोम थायोब्ला न'खराव मा गोजोननाय फैनो? न'खरा खोमसि दरसि अमासि जाजोबथारगोन। दा न'खरखौ गोजोनै लाखिनाय, असान्ति खालामनाय, न'खरखौ फोजौनाय, न'खरखौ सिफायनाय गासैबो आंनि आखायावनोसै। दा आंल' बे न'खरनि बिहामजो जानानै दङ। आंनो बे न'खरखौ गोजोनै लाखिबोथारनांगोन। आइ आफाखौ आं जेरैखि जायाब्लाबो दिनै मिनिहोथारगोन आरो बे न'खरखौ सान्तियाव लाबोगोन। आइ आफाया मिनियोब्लासो अलमारखौबो जोङो मोजाङाव लाना फैनो हागोन। मानोना न'खरनि बिगोमाया आइ आरो आफायासो। आइजों आफाजों दिनै मा जादों? माथो गेजेराव मैदेर मासेयानो जिराय जालायसिगोन। बुजिदों आं। आइयाथ' माब्लाबाबो बिदि मोखां सोम सोम थाथारामोन। दिनै आफाजों रायजादों आइया, मिथिदों आं। बिनिखायनो आइनि मोखाङा दिनै गोसोम दरसि जादों। बहालै आरो नोमफाया रायनो आंखौ रायाखै। न'खरनि माखासे दुखु दाहाफोरखौसो सानहाबनानै रावजोंबो रायलायनो गोसो गैया जादों आं। खोथाया बिदिसो होमबा। आरो बोरो आंनि अनसुला बिहावा गोजौआव मा नाहरदों? गोजौआवलाय मा दङ? गोजौआवथ' जेबो गैया, फेनल'सो दङ। जेबो गैया बिहामजो, दुखु दाहाफोरानो बारा जाबाय नालाय बेनिखायनो गोजौआव नायदावना थागारदों आं। आफाया थगायखादों आंखौहाय। आइजों दिनै गोदै साहा फुदुंनानै होजायाखै दा, बेनिखायनो सिन्था जादोंना नोङो? नङा नोम्माया आंनो दहायनो गोदै साहाखौ होफैखांखाबाय। थिग दङ, नोंसोर सानैया जेबो जालाय माराखैथ'? जायाखै मामा, जेबो जायाखै। दे आयै आफा, नोंसोर सानैया जेब्लायबो बिदिनो मिनि खुसियै थाबाय था। नोंसोरो जोंनि न'खरनि बिगोमा। नोंसोर बिमा बिफाया खुसि थाब्लासो जों फिसाफ्राबो खुसि थानो हागोन ना? नोंसोर बिमा बिफाया मिनिब्लासो जों मिनिगोन। नोंसोर गाबोब्ला जोंबो गाबगोन। नोंसोर बिमा बिफाया दौवोब्लासो जों फिसाफ्रा जागोन। बेनिखायनो आयै, नोंसोर जेब्लायबो मिनि खुसि था। आं बेखौनो मोजां मोनो, आं बेखौनो हास्थायो। आबैयालाय? आबैया बियो बिफाजों बहाबा थांदों आयै। आफा न'आवनो थाथ'दे, आं एसे गोमथा मिजिंमोनखौ लोगो हमहैनो। मानो आइ? माबा आयै, अलंबारा बेबायदि न' सिङाव थाबाय थायोब्ला एथ' गरमाव बियो बेमार जागोन। बि बाहेरायाव माब्लाबाबो ओंखारनाय नङा। बेनिखायनो बिनि लोगो माखासेफोरखौ लिंनानै लायनि र' आङो। बिसोरो दसे बाहेरायाव बेरायनो लांथों, एसे माइन्डफोरा फ्रेस जाथोंसै बिनि। औ बिहामजो, नों बेखौनो खालामदो। थां गोख्रै थां। बिफाहाय, फिसाला सानैनि गेजेराव बिहामजो सानैया सासे सना सासेया रुफा जानानै मानो फैखो जोंनि न'आव? सोरांस्रि बिहामजोआ जेरैबायदि बुजिना, जेरैबायदि गियानि, जोंखौ जेरैबायदि सनमान खालामो, बेबायदि आंनि बिहामजो सासेयाबो जानांगौमोन। अब्ला मा सिन्तामोन जोंनि न'खराव? मानो दुखु फैनोमोन? गोजोननायानो गोजोननाय जागौमोन। आंनि बिहामजो सानैखौबोथ' आं समानैनो अनोमोन ना। बिसोरनो नांगौफोरखौथ' आं सानैनोबो समानैनो होयोमोन ना। सोरांस्रि बिहामजोनो गासै आं होनायानो थोयोब्ला जोमै बिहामजोनो मानो थोआ जाखो? मा नांगौ आंनो होयोमोन, आरो थोआखैमोनब्ला मा नांगौ आंना बिबानो जायोमोन ना, आं होगौमोन। मानो थोबेलाय एसेबां सिखाव जाखो? मालायनि जिनिस खावैनो खावब्रेलांनानै दिनै गावनि फिसालाखौबो खोमाबाय, गावबो जेलाव थाहैनांबाय। मा लाब जाखो? जोंखौसो दुखुआवल' खोलैयो। बिमा, मानसि हारि मानसि जाथिनो थोजासे मोनब्लाबो थोआ। खावनाय, लुथिनाय, बुथारनाय, मेगन सानाय, रागा जोंनाय गासैबो थैजोंनो फैफाखायो। थिग बिदिनो जोमै बिहामजोनावबो थैयावनो दङमोन खावनाया। बिमाया जेरै फिसायाबो मानो जाखो? जायखौ होनो थैयावनो फैदों बेनो। मेङो। गोरबो बिखा मेलेम गासिबो मेङो आंहा बेफोरखौ बांद्राय सानबाय थायोब्ला। बिमा थौ, नों न'आव थाबाय थायोब्ला मानसिया दा प्रेसारसो उथिलायलांगोन।
थौ नोंखौ टाउनाव दसे बेरायनो लांनि आं माथो आमुखिया थनथ्रना दङ लेवाराव संख्रि होनानै जेरै लेवारा थनथ्रना थायो बेबायदि माथो बेबो हिनजाव गैयाबा थनथ्रना थायो मानसियालाय हिनजावखौ मालायनि सिगाङाव फानग्रा बेफोरबायदि हुआखौ रागा जोंबाथाय नायनोनो हाखाङाहाय आं हारा लामाफ्रा साइड हो हा दाउखा नों फैफिनबाय आंजों फैफिनाब्लालाय अबेयाव थाहैनांगौ जाखो आंलाय आं बोरैबा नोंखौ अनखांखां मोननानैसो फैफिनबाय आरो जुदि आंखौ सोरनिबा सिगाङाव बेफोरबायदि फिसा मोननो रोङा आलावरिनो सांग्रेमानो माबा माबि होननानै जुदि बुङोब्ला बे बाराबा हले गवा नोंखौ देथारासो गारगोन आं सयथिबोलै खोमा हमो आं दाउखा आं माब्लाबाबो रावनिबो सिगाङाव बिदि बुङाखैमोन ओइ गोमथा जोमैनि फिसालाया माबा जादों होनलाय माबा जादों माने जोमैया फिसालाखौ जाना लाबायना दा मानसिया जोमैया जेलावसो दंहैयो फैलाय मालाय हौवा हिनजावबा मा रायलायनानै दङमोन बिदि जेबो रायलायाखै नोंसानि नखरनि खोथाखौनो एसे रायलायहांदोंसोमोन फै ओमफ्राय मा जाखो आं माबा माबि खोनादों नंगौ बेफोरो औहाय दाउखा मा होननानै बुंनो आसरितसो नांबाय जोंबो माब्रै मा बिदि जालांखो जेबोखौनो थर मोनासै सिमां मोगथांसो जालांजोब्बाय नैहाय दाउखा नोंसानि हौवाखौसो लिंनो फैदोंमोन आं मानोबा जोंहानि अलंबारा फिसाला थैजानायनिफ्रायनो न' सिंनिफ्रायनो ओंखारला जेबोखौनो जाला मानसियानो बुजायबाबो हाला जोङो हिनजावा बहा हिनजावालाय जेलावसो दंहैयो हाथिंहाय साला बियो जेलाव देरनो नाङा बेखौ बुरै जासिम खानाय मोनसासिम हाथाय साथाय गलायनायसिम जेलावनो थानो होदो बेखौ नायनो हायाहाय आं बेखौ बांद्राय गाज्रि बिनि आखला जोंबो बेखौनो सानदों थैजासिम जेलावनो थाथोंसै बियो होननानै गोमथा थौना जोंहानाव दसे अलंबारखौ एसे बाहेरायाव लानानै थां मिजिंमोनखौबो लोगो लानानै अलंबारखौ एसे बाहेरायाव देरनानै लां लोगोफोरजों थायोबा एसे गोसोफ्रा मोजां मोनगोनदां दुखु दाहाखौ बावगारगोनदां जागोन ना थांनायाथ' थांजागौमोनलै बेलेगनि खैफोद मोनबा दा जोमैनि खैफोदाव आं थांगोन ना थाङाथाय आं जोमैखौ नायनो हायालै बिराद मोजां साननो हरनो रोंदोंथ' नोङो मानसिनि खैफोदाव मानसिखौ मोनाब्ला मानो नांगौ नोंखौलाय माथो बुंनाय जाखो जोमैनिलाय खि जाहां माथो नोंलाय दा जोमैनि खैफोदाव थांनो बादों जोमैया जायाखैना बिनि फैयासो जादों बावबाय जोमैया जोंखौ मा खालामा मा खोथा थुनानै होआ मानसिफोरनो बुंग्राया बुंबाय थाथों आरो ओमफ्राय नोंहा बेखौनो गोसोआव लाबाय थानोसै नोंनि खैफोद जाबा नोंनि न'आव सोर फैगोन दे गोमथा अन्नानै अलंबारखौ एसे बाहेरायाव लानानै थांदो थां फैब्लानो जाबाय दे आं थांनोसै थांगोन ना थाङा नोङो थांगोन ना थाङा ओंखारगोन ना ओंखारा बे जिरायनायनिफ्राय थांगोन दे थांगोन होरा थांनोसै आं लोगोफोर दिनै बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय गाबोन नुनो मोनलायसिगोन गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ नेनानै थादो आरो दिनै जायफोरा नायबाय आरो जायफोरा नायनानै मोजां मोनबाय प्लिज लाइक कमेन्ट खालामदो आरो जायफोरा दाबोसिम चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो दे लोगोफोर दे बिदिब्ला गाबोननि फैनो गोनांखौ नेदो बाय बाय